हेलौ लोगोफोर खुलुमबाय। नै दिनै बोरायनि सफारि माने समफ्राम फिथाइ लगायनाय आरोना टाउननिफ्राय लानानै फैदों। बेखौनो भिडिअ बानायबाय आङो। मानसि फैना होयोना बिराद दिगदार, जेबो मुदानो जाया, रायज्लायनो मथा मथि जेबो चान्स गैया मोजांखौनो। माबा मोनसे गोरा रायज्लायहां जाबानो माबा मोनसे जाबानो मानसि फैयो आरोना बिराद। माबा मोनसे जानानै जुदि भिडिअ खालामबाथाय मानसि फैबाय, जाहां माबा मोनसे बुंहां जानायावनो मानसि सासे फैना फैबाय नालाय मुदानो आलदा जालायबाय। सानदोंमोन बोराय नै सफारि लगायनाय होफैलायनायखाय भिडिअ खालामनायसो मोजां, आरो दिनै मानसि फैनानै बावो माल लाबोग्रा फैलायबाय। टाउनावल' मोनो नालाय मालाबा लुबैबा मोनजाया आरोना बे जिनिसखौ। थांबाय थानाय जायाना टाउनावबो। बिराद गोथाव मोनो आं। मा होयोथाय? दसे थाब जानोसै आं, नङाबा रायज्लायबावनांसिगोन एसे। जि बुरजा मोनबाय आं, बेसेबांनि मोनबायबा। अरे बाहर कैसे दै थाथ'लांजोबसै आं।